coba guna. Ribu. मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैलांबाय नै दिनैहाय आङो दंफैयो जोंनि आइ पवालि जाब्रां दालाङावहाय दा नोंथांमोननो मोनसे दै देरनायनि खोन्थालांनो सानबाय दिनै फार्स्ट टाइम जोंनि बे बिमा दैया देरबाय नै नायलांनो हासिगोन दा आं भिडिअनि दिनैहाय नैबे बिमा दैयावनो साहानिफ्राय भुटाननिफ्राय मैदेर ना फिसा गोजावबोनानै दिनैहाय बे आइ पवालि दालाङावहाय थाबथानानै थाफैदोंमोन गोजावबोदों आरोना दा बेखौ नोंथांमोननो देखायनोसै माबायदि बोखांदों माबायदि गोजावबोदों बेखौ आंनि भिडिअनि गेजेरजों नायलांदो दै देरजेनबायलै दिनै फार्स्ट टाइम बिमा दैया Oi, नुफैदों मैदेर नुफैदों माखासे लांगौबायमोन जों दासो फैनांगौमोन 5-10 मिनिटसो लेट जाबाय दिनैहाय बिमा दैया नै बेसेबांबा गेदेर दै फैदों दिनै फार्स्ट टाइम देरबाय First time dia main di sini dia. Logoफोर बेनो नै दालां सिङाव नायदो ओमफ्राय नै दालांनि अपोजिटआव ओरैहाय नैबे लास्ट खुन्थियानि खाथियावहाय प्रटेक्ट होदोंमोन अन्थाइनि बेयो गिसिखाहांदों नै खुरखानानै नै दैजोंहाय एसे गिसिखाहांबाय बे Dia जाबाय नै गिसिखाहांबाय नै दैजोंहाय नै बेनिफ्राय दा लोगोफोर जोंनि आइ पवालि दालाङा एसे खुरखागासिनो दं खनाजोंहाय सोनाब खनाजोंहाय बेखौ आं भिडिअनि गेजेरजों नायदो अन्थाइआ द्रास थांगासिनो दं प्रटेक्टआनो नै दोबैलांबायसो नै बेलथायलांबा हनै प्रटेक्टआ हनै Coba guna. लांजोब्बाय नै दालाङा गिसिखानानै नुदों लोगोफोर नै खुरखागासिनो दं दालाङाखौ आइ पवालि दालाङाखौ लागाव खुरखागासिनो दं दैया लागाव द'सो लांगासिनो दं नै बे दुद्रुजोबखागोन दायो नैबेयाव औ एबारलाय आरामसे नोंसो होनो थांगासिनो लोगोफोर नै बेनो जोंनि बिमा दैया माबायदि देरबोदों नै दिनैहाय दा मोनामलायखायो दे बेखौनो बारनांगौमोन जों खस्थ'यैनो नावजोंसो बारनांगौमोन सिगांनि समाव देग्लायनिफ्राय बिन्दास जाबाय देखायनोसै आं नोंथांमोननो Betran Brianne. Ilai lok dong kabayo nei. Ilai. Sai.
बेयावनो थानानै माबाबाय Iya, anak sampai kaya.